हेल' लोगोफोर, नोंथांमोना दा माब्रै दङ? आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोदान भिडिअ'खौ नायलांगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलां, जाहाथे जेबो आसा थाया बायदि। नोंथांमोना दा भिडिअ'खौ मोजाङै नायलां। आंनि बे गोदान भिडिअ'आनो जादों मैयासो जानानै थांनाय जाथाय। सासे सिख्लाया दोनखारलांनायाव जानाय मोनसे जाथाय। बे जाथायखौ आं खुगाजों बुङालाबानो नोंथांमोना भिडिअ' नायनानै बुजिदो। भिडिअ'खौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजिनो मोनगोन माबायदि जानाय बे जाथाया। नोंथांमोना नायलांदो दायो भिडिअ'खौ। लोगोसे आंनि बे बड' एजुकेसन इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामहर लोगोफोर, जाहाथे गोदान भिडिअ'आ नोंथांमोननिसिम सौहैयो। फूल बनाया तो उनको गुस्सा आया।